दिनै जोङो मा नुनो मोनदों जे सोरबा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि ट्राइबेल हारिनि जोंनि बर' हारिनि सुबुंखौ सिथारलाङो फुथारलाङो बे जालांनाय जाथायखौ लानानै पलिटिकेल इस्यु खालामनानै जोंनि गेजेराव मा मेसेज होनो सानदों एसेबां गेदेर गिलु-बालु जाथाया सोमजिलांबाय बे गिलु-बालु जाथायखौ लानानै पलिटिकेल इस्यु खालामग्रा नोजोर हो बै सुबुंफोरखौ नोजोर होनायनि दायो सम जाबाय। दा एसेबां गेदेर गिलु-बालु मोनसे जाथायखौदि आदिबासि सुबुंफोरा सोमजिहोबाय बे एसेबां गेदेर जाथायखौ सोमजिहोनो बे आदिबासि सुबुंफोरा सोरनिफ्राय गोहो मोनखो बिसोरनि गोहोनि आन्दोआव सोर गोहो होग्रा दङ? दिनै जोंनि 6 सिडुलनि हायाव थानानै जोंनि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि हायाव अबैध इलिगेलि भाबै दखल खालामना थानानै दिनै 6 सिडुल हानि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्स हानि बिगोमाफोरखौनो बिसोरो एटाक खालामनो बिसोरो सुबिदा मोनदों आरो जोंजों दावहा नांनो थाखाय बिसोरो फेर फाथिनो लामा लाबाय थानाय माखासे प्लेन पलिसिफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। दिनै बे मोनसे कमेन्ट्सखौ नाय बे क'क्राझार कारिगाव ओनसोलाव आदिबासि सुबुंफोरा गावसोरसो जोंनि बर' साथाम सुबुंखौ एटाक खालामदों सासेखौ सिथारदों नाथाय गावसोरसो उल्था दिनै जोंनि बर' हारिखौ लानानै गोबां रोखोमनि गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों ब्लेम खालामदों आरो लोगोसे मोनसे साननो गोनां बाथ्राया जाहैबाय मा जे बुंदों झारखन्डनिफ्राय बिहारनिफ्राय जोंनि आदिबासि सुबुंफोरा फैगासिनो दङ आरो झारखन्ड बिहारनिफ्राय आदिबासि सुबुंफोरा फैनानै जोंनि बर' हारिनि बर' सुबुंफोरजों दावहा नांगोन लोगोसे जोंनि बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा। दा बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ जों दिनै अपेनलि ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों नुनो मोनदों। जोंनि माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि मोनथायजों हेफाजाबजों थुलुंगा मोननायजों जायफोर माखासे बर' फिसाफोरा लिडारशिपनि बिबानखौ मोननो हादों जायफोर माखासे बर' फिसाफोरा पलिटिकेल प्लेटफर्माव थांनानै पलिटिकेल लिडारनि मोनसे आबुं महरखौ मोननो हादों बै माखासे जोंनि बर' हारिनि लिडार्सफोरा जोंनि माहारिनि अलखदनि समाव जोंनि माहारिखौ रैखाथि होनो थाखाय बर' फिसाफ्रा दावहा नांनाय समाव बिसोरो रायजो राजाफोरजों आखायाव सेखा जं रुवा लानानै बिसोरो गसंथाफैया आनखि बिसोरो उल्थायै रायजो राजानि माहारिनि बेसेनखौ फालांगि खालामनानै आरजिनाय रां रुफाजों लुनाय बै गावसोरनि एसि बिल्डिं न' सिङाव थानानै टिभियाव निउसनि गेजेरजों खौरां लाबाय थायो। क'क्राझाराव साबैसे बर' सुबुं बुथारजाखो गंबेसे न' सावजाखो बाक्सायाव बेसेबां मा जाखो अदालगुरियाव बेसेबां मा जाखो चिराङाव बेसेबां मा जाखो नाथाय साननो गोनां बाथ्राया जाहैबाय मा जायफोर बर' पलिटिकेल लिडार्सफोरा बे जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव 100% पलिटिकेल पावारखौ बाहायनो सुजुग आरो सुबिदा मोनाखैब्लाबो बै 100% पलिटिकेल पावारखौ टाच खालामनो हानाय सोंदावनो हानाय दाबि खालामनो हानाय मोनसे पलिटिकेलनि मोनसे प्लेटफर्म मोनदों। नाथाय अब्लाबो जाय समाव रायजो राजाफ्रा अलखदाव गोग्लैयो बे समाव गावसोरनि आखायाव थानाय बा गावसोरनि माखासे पलिटिकेल पावारनि गेजेरजों सुजुग आरो सुबिदा होनानै बै माखासे सुजुग आरो सुबिदाखौ सम बायदियै रायजो राजाफोरनो होनो हाया आरो होबोयै माखासे नुथायखौ जों दिनै नुनो मोनदों। दिनै 100 बोसोर 100 बोसोरनिबो बांसिन जाबाय जोंनि बर' हारिया बे बर' माहारिखौ बे बुहुमाव गेरेमसा माहारि महरै गायसननानै गालांनो थांखिजों आन्दलन खालामबोनाया दावहा खालामबोनाया नन ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा जोंनि बर' माहारिखौ डिस्ट्रय खालामनो थाखाय बा जोंनि ट्राइबेल हारिखौ डिस्ट्रय खालामनो थाखाय मेजरलि जोंनि बिमा माहारिफोरखौ टारगेट खालामदों। जिनाहारि खालामनाय फोथैनाय आरो नंखाय मोनसे मोजां मोनफ्लायनायनि रादाय होनानै बिसोरखौ जुलि लानायनि गुबै थांखिया जाहैबाय मा बिखौ मोजां मोननाय नङा बेनिफ्राय जास्ट फर प्रडाक्शन खालामनाय बे जोंनि ट्राइबेल हारिनि हिन्जावनिफ्राय बा जोंनि बर' हिन्जावखौ हाबा लानानै बिसोर जास्ट फर पपुलेशन प्रडाक्शन खालामनाय। दिनै गुबुन हारिफ्रा जोंनि एन्टि महरै दिनैसिमबो बिसोरो गद बाथ्राफोरखौ लानानै जोंजों रायलायब्लाबो जोंजों मिनिफ्लाबाबो जोंजों एखेलगे खामानि मावफ्लाबाबो बिसोरो गावसोरनि सेन्टिमेन्टखौ लानानै जुदि बिसोरो सोलिनो हादोंब्ला नाथाय जोंनि ट्राइबेल हारिनि ट्राइबेल फिसाफोरा बा जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरा जोंनि गारबोनाय बै समनि जारिमिननि बाथ्राफोरखौ लानानै बा जोंनि जारिमिननि बाथ्राफोरखौ दिनै लानानै जों दिनै गद सेन्टिमेन्ट लानानै जों दिनै गावबा गावनि लामायाव दिनैसिमबो मानो लामा हान्थिनो रोङाखै। जोंनि बर' माहारिनि बिफा
मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ बुंदों बे आसाम स्टेट गभार्नमेन्ट बा बे आसाम स्टेटआव थानाय जेसेबांखि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोर दङ गासैबो एन्टि ट्राइबेल दिनै सोरबा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा जोंजों मोजांब्ला जोंखौ सोबख'नायनि थाखायसो जोंजों उनाव थाफ्लानानै मोजां जाफ्लादों बेनि अनगा जेबो नङा जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा नन ट्राइबेल हारिनि आखायाव बोलि जानांनाया गोबां जाबाय आरो जायफोर बर' फिसाफ्रा नन ट्राइबेल हारिनि आखायाव साडेनलि जिउ खोमानांदों बिसोरनि न'खराव स्टेट गभार्नमेन्टनिफ्राय बा बिटिसि काउन्सिलनिफ्राय 5 लाख रां अनसुंथाइ होयो बा न'खरनि सोरबा सासेनो साख्रिनि अफार होयो रां होनानै साख्रि होनानै बै जिउ खोमानांनाय सुबुंनि जिउखौथ' जों बायनानै मोनफिना बेफोरबायदि गोबां जाबाय आरो बेफोरबायदि जाथाया सेम दाखालि थांनाय 2026 19 जानुवारियावबो जालांबाय दा बेफोरबायदि जाबाय थानाय कन्डिशना दिनैसिमबो जुदि जोबनानै थाङाखै जेब्ला जों मानो एलार्ट जानो रोङाखै हो मोनसेल' सलुशन एन्ड फाइनाल सलुशना बेनो बेवहाय जायखिजाया नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोर जाय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव इनक्रोचमेन्ट खालामनानै अबैध इलिगेल भाबै दखल खालामनानै दङ बारंबार बुंदों हाजारबार बुंदों बर'नि ए टु जेड साफ्रोमबो लिडारफोरा इउनाइटेडलि मोनसे सिक्रेसि मिटिं खालामनानै इभिक्सन खालामनायनि प्लेनिंखौ लाखादो सिदा बाथ्रा बेफोरबायदि सोमोनांथाव गिथावना जाथायजों जोंनि बर' फिसाफ्रा जुदि मोगा-मोगि जानानै जिउ फोजोबनानै लानांगौ बायथ' जाबाय थायोब्ला बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोनहा खिन्थु सिरि थानाय नङा आरो बै समाव सोरबा पलिटिकेल लिडारनि बा सोरबा लिडारनि बाथ्राखौ खिन्थु खोनासंनाय नङा खारन रोखा फोरमान दंखायो रावबो पलिटिकेल लिडार्स आरो लिडार्सफोरा हारिनि खैफोदनि हारिखौ लानानै गुबुन हारिजों दावहा नांनाय समाव सेखा जं रुवा लानानै रायजो राजा आफा बिदा फंबायमोनदों गसंथाफैया दिनै जों बर' हारिया बेसेबांबा गोलाव सम आन्दलन स्ट्रागल खालामबोनायनि उनावहाय बिएसि बिटिसि बिटिआर बायदि मोनथाम गोजोन गोरोबथा खालामखांनायनि उनावहायबो जोंनि हायावनो दखल खालामनानै थाग्रा नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरजोंसो उल्था जोंनि बर' फिसाफोरा नायगार नायगार सिथार जायो बुथार जायो जिनाहारि खालामजायो आरो हारिनि अलखदनि समाव हारिनि खैफोदनि समाव गावजों गाव पलिटिक्स खालामनायनिफ्राय गोजानाव था नङाब्ला गोलाव सम स्ट्रागल गोलाव सम दावहा नांनानै मोननाय बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेम बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो फार्स्ट अफ अल जों गावजों गावनो डिस्ट्रय जागोन आरो जाय समाव जाय सानखालि जोङो बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों डिस्ट्रय जागोन ना बै सानखालि आरोबाव मिनि मिनि एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंखौ गोसो बायदि गाग्लोबगोन दिनै जोंनि बर' हारिया गुबुन हारिजों दावहा नाङै नाङैनो नै दिनैनि बे स्टेजाव सफैदों आरो जोंनि आपकामिं इयुन जेनेरेसनफोराबो आरोबाव फिन गुबुन हारिजोंनो दावहा नाङै नाङै गावबा गावनि जिउजों लोगोसे जोंनि बे माहारिखौ दैदेनलांनो गोनां जायोब्ला जोंनि माहारिया गोख्रों जानानै माहारिखौ स्टेन्ड खालामलांनो हागोन ना मालाबाबो हानाय नङा जोंनि माहारिनि सिस्टेमा नोरजियासो जालांगोन बेखायनो दा समाव जेसेबांखिनि गोख्रों बर' हारिनि पलिटिकेल लिडार्स आरो लिडार्सफोर दङ इयुन जेनेरेसननि बाथ्राखौ सिरियास लानानै जोंनि जाखिनि मावनांगौ सिरियास इम्पर्टेन्ट खामानिफोर बै मावनानै लानो गोनां इम्पर्टेन्ट खामानिफोरखौ मावनायनि थाखाय थांखि ला नङाब्ला नोंसोरनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पतिफोर बायदि बे पलिटिकेल सिट पावारखौ लानानै बै बहाबा माहारियारि आफादफोरनि सिट पावारखौ लानानै गावबा गावनि बेनिफिट्सनि थाखायल' सम जाब्ला बाथ्रा बुंग्रा बेखौ खिन्थु रायजो राजा आफा बिदा फंबायमोना नायनानै थाबाय थानाय नङा सिदा बाथ्राखा खारन बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ लानानैसो माहारियारि आफादनि जोनोम आरो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ लानानैसो दिनै बिएसि बिटिसि बिटिआर एन्ड एभ्रिथिं साफ्रोमबो बर' फिसाफोरनि थाखायसो दिनैसिमबो एभ्रिथिं गोसोआव लाखि नंगौना नङा मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि